Hi guys, das ist Kabin guys. Good morning. जोङो दुब्लियाव प्रेक्टिस खालामनो थांगोन आरोना guys. बेसेबा गोबावनि उनाव सासे लोगोखौ नेगासिनो दं आं guys दाबो फैया. फन हरगासिनो आरोना बियो मोनफैबाय होननानै थगाय हरगासिनो आंखौहाय दाबो फैया. guys नै दासो फन हरबावबाय. नोंथाङाथ' आंखौ बिराद थगायबाय आरोना मोनफैबाय होननानै. नायदो guys एक्टरा जोंना साइकेलाव दाखोमानानै दङ. ओरैनायखोरा खनसे ओरैनायखोलै दुगैबाखैनो guys. सान्दुं थिखा थिखि बारसिनसै आरोना जों दै जिङावसो बारो आरोना guys. दै जिङाव हाया बिराद गुरै जायो. खेला जागासिनो guys. बिसोर गासिबो आंनि स्टुडेन्ट गोजानबा हनै सासे लाखिगासिनो. सल' गोलैबाय मोजां गसं आं सानगोन रा. गंनाङा दे गंनाङा डाइरेक्टलि गसंदो दे. गसंलै गसं दे. 1 2 3 खाथौ हास्थाय जाबा हानाय नङा लामा हगार. थांनाय माबायदि मोनदों? थाद नाय माबायदि मोनदों गोसोखौ एसे थान्दा मोनाखै? मोनखायोना जेननावबो संखर एसे ए जेनना माबायदि मोनदों गोसोखौ बोरैबा मोनदोंलै थिया नोंलाय माबायदि मोनदों जेननानै? मोजां मोनदोंसो. मा होनो बेखौहाय गन खाखथारनानैसो जायो जोंना. दे जेननानै देखायलाय खेनसे देलाय दे. माथो बे आंनिफ्राय रोंनायसो guys. बे आंनिफ्राय रोंनायसो. वै नानिफ्राय रोङाखै मोजां बुजाय आरो फोरोङाखै. थाब लियान मोनदों.